सिखारगोना सिखाराखै दे बे र' आं फन खालामसै Hello. मा खालामदों नोंलाय सिखारगोना सिखाराखै माथो फनबो हमाखै जों दहाय सिखारनानै दुगैखांलायबावबायसो दुगैनानै फुजा होलायबावबायसो आङो फुजा खालामनानै दा लेखासो फरायगासिनो आङो थगायबायसो खोमा हाबाब सना जिउ गोबो बिखा आंनि नोंखौलाय आंलाय मानो थगायनांगौ जाखो एसेबो फोथाया आरोना नों आंखौ आयौ बेबि दुखु मोनबाय नामा सरि बेबि फोथायबाय दे ओमफ्राय मानोबा कल खालामामोन आं कल खालामनो मोना आरो रिजेक्ट जानानैबो मोनो रा सना मोनो मानो मोना जानांगौ जाखो होनबालाय मानोथो कल खालामनाय होननानै सोंनाय नोङो माने फुङाव नों कल हरनायखायसो सोंदों आङो अबेलाय फुं जालायखो 11ता जालायलांबाय मालाबानो 11ता जालायबाय आरो लेखा फरायनानै टाइमखौनो मिथियाखै आङो लेखासो फरायनो आङो ओंखायनो थाल लायाखै आं टाइमखौ बेफोरखौ बाद हो जों सानैजोंथ' रिलेसन थाबायना औ माथो जाखो ओमफ्रायलाय नोंनि फेसबुकनि पासवार्डखौ हरदों एपि पासवर्डखौ बिदों बिदिनो एपि पासवर्ड हरनाय माने आं सोर सिख्लाजों रायलायो मायो गासिबो मिथिजोबगोनलै बेनोथ' आं बेबायदि एपि पासवर्ड हरजानो नङा माबा मोनसे खाथायनानै फरायनांसिगोन एपि पासवर्डखौलाय मानो नांगौ नोंलाय ओमफ्राय नों सोरजों मेसेज गेलेयो मायो बेखौ नायनो आरो गोसो थोलायबानो मोजां मोनलायबानो रिलेशनशिप थाबानो माबा एपि पासवर्ड हरलायथारनांगौ जाहैबाय बबे लेखायाव लिरनाय दं बेलाय बबे डिक्सनारियाव लिरनाय दं गोसो थोलायबानो रिलेसन थाबानो एपि पासवर्ड हरलायनांगौ होननानै एपि पासवर्डखौ शेयार खालामलायनांगौ होननानै हरदों नोंबो दस्राफ्राबो हरो मालाय थाब हर रब्रा हरगोन जोंना रिलेसना दाबो 10 दिनल'सो जादों बावलाय बोरै हरखाब मा होनो एपि पासवर्ड हरनांगौ आंलाय फेसबुक पासवर्डखौलाय जों सानैजों फेसबुकाव नुलायलायनानैसो एसएमएस गेलेलायनानै वाट्सएप नाम्बार लालायना गोसोथोलायबाय जों दाबो रियेलाव नुलायलायाखै लोगो हमलायाखै नोंबो आंखौ मिथियाखै आंबो नोंखौ मिथियाखै बोरैलै आं नोंनो एडभान्स बेबायदि हरलाबायनांगौ फार्स्ट लोगो हमग्रोगोनब्रा बिनि उनाव नोंजों आंजों बुजिलायगोन बिनि उनाव जागोन ना हरगोन मा बुजिया नोंलाय नों आंखौ मोजां मोना ना जायनि थाखाय फेसबुक पासवार्डखौ हरनो बादों हाबाब सना जिउ आंनि बिबु बिखा समफ्ल' नोंनि अनगा आंहा रावबो गैयालै नोंखौल' मोजां मोनो आं नोंखौल' आं बेफोरखौ जेबो मिथिया नों आंनो फेसबुकनि पासवार्डखौ हराबा ब्रेकआपसो माबा बुंबाय थानो हादे आंखौ नोंल' हिनजाव नङा मिथिबाय गारोबा गार लस गैया नों मा आंखौ गारनो आंनो नोंखौ गारसै दिनैनो दानो ब्रेकआप आं नोंजों दिनैनिफ्राय आंनाव कलबो एसेमेस दावसै आंनाव कल एसेमेस हरबायना नों पुलिस केस होगोन आं मिथिगौ ब्लेकमेल खालामदों होननानै दा नोंल' हिनजाव नङा बुहुमाव मेरला हिनजाव दङ नोंनिफ्राय साबसिन लागोन आं दोन दिनैनिफ्राय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला आरो नों आंजों जेबो सोमोन्दो गैला बाय गुड बाय दानबावबायसो मानसियानो माबायदिथाय माथा खाराबसो दानो 40 मना बेबि जालायगोन ओमफ्राय नों मारगौ हिनजावफोरखौ महराव नायनानैल' गोसो जामारा आखल आखु नायनानैसो गोसो थोनांगौ बाद दे ओमफ्राय जिब नांलालै नोंनो माथा गरमसो जायो एबार थिखादार एमएलए एमसिएलए माबा इन्जिनियार डक्टरफोरनि फिसाजोफोरखौ फोथायनोसै आं थाखा फैसाफ्रा बिसिनावसो मेरला थायो देनां साख्रि बाख्रि मोनाबा बिहाव बिखुनजोनावनो गोरजिया थानानै जानो हागोन पिअ फेल जानाया आंबो साख्रिथ' मोनखानाय नङा बेबायदि माहाजोननि फिसाजोखौ फोथायाबा उफाय गैला आङो माथासो गरम जाबायलाय बाजै दौलेनावसो आदाखौथ' लोंनोसै आं